Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि नामा रिमजिम नार्जारि दा आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैहाय सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय खनसेबाव दा सोरबा फंबायमोन बिनानावमोन आदामोन बाजैमोन सोरबा रागा जोंनो हागौ जेनेबा आंनि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै होननानै नोंथांमोना बिनि सायाव रागा जोंनो आरो दुखु मोननो नोंथांमोननि माखासे एखे एन्सार कुइसनखौ आगोलनि अनेक एपिसोडफोराव नोंथांमोना थांनानै नायनो हागोन दा सानडे कमेन्ट्स बक्सआव माखासे एखे एन्सार कुइसनफोरखौ लाबोफिननाय जाया एसे आलदा इउनिक कुइसनफोरखौ लाबोनाय जायो ओमफ्राय नोंथाङाबो नोंथांनि कुइसनखौ लाबोजानो लुगैयोबा दिनै कमेन्ट्स खालामफिन आरो आलदा रोखोमनि आलदा एंगेलजों कुइसन खालाम होमबासो बाहाय कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामनाय जायो आरो जायफोरनिखौ कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना दासिमबो सोरनियाबा होआखै होननानै दुखु मोनो नोंथांमोना दिनै खनसे फिन कमेन्ट्स खालामफिनबाव दिनैनि भिडिअ'खौ आरो बाहाय नोंथांमोनखौ खनसे बुंखानो लुगैयो नोंथांमोना हेशटेग इउज खालाम हेशटेग राजा खुंगुर बेबायदि NLR दैमारि फंबाया बुंदों आदा HSLC आरो HS एग्जाम रिजाल्टआ माला होगोन दा फंबाय बिनि रिजाल्टखौथ' दा बुंनो हाथ'वा दा जेब्लानाखि डिक्लेयार जागोन आं नोंथांमोननो फोरमायहरगोन दाथ' बिनि जेबो माबा गैया दाथ' बिराद नै भाइरासनि दावराव जानानै दंना एसे गन्डगल दा बे हिसाबै बेनि सोमोन्दै जेबो खौरां गैथ'वा आरो नै लकडाउनसो जाबावबाय जेबो माबा गैया दा एसे उनाव एबार ओंखारबाबो रिजाल्टआ एसे लेट जानो हागौ एबारनियावहाय ओमफ्राय बड' वारियर्स अफिसियेला बुंदों आदा मबाइलजों भिडिअ आपल'ड होबा थाबैनो भिउस फैनो नागिरा नामा मबाइलजोंबाबो नों लेपटपजों आपल'ड खालामबाबो बे भिउसआ फैखायो बे नोंनि चेनेलनि रेंकनि सायावसो बे जेनाखि भिउस फैया ओमफ्राय वशिंटन आरो बसुमतारिया बुंदों आदा राजा खुंगुर आंनिफ्राय मोनसे सोंलु आंनियाव सेटिंसआव आपडेट सिखारबायमोन आपडेट होजागोन ना होजाया वशिंटन बसुमतारि बे आपडेट खालामनाया सोरनियाबा आपडेट खालामखानानै मबाइला हें जाग्रा जादों ओमफ्राय सोरनाबा आगोलनिफ्राय साबसिन माने फांसनिं खालामदों दा बे नोंनि फननि सायाव दै बेखौ आं रिस्क लानो हाया ओमफ्राय दा नोंनि फननि सायावसो बियो सोरनावबा हें जादों सोरनावबा मोजां जादों बेफोरनो आरो खोथाया दानि जानाखि गोदान आपडेटआ प्रणब दैमारिया बुंदों आदा बुहुमाव दाउदैया ना दाउआ जोनोम जाग्रोआ होनदों दाउदैया जोनोम जाग्रोआ ना दाउआ जोनोम जाग्रोआ बिराद इन्टारेस्टिं कुइसन बेखौथ' आं मिथिखागौ बे डायलग बायदिसो बेयो ओमफ्राय नोंथांमोना सोरबा बेनि एन्सारखौ मिथिया जानो हागौ जाय मोनसे गाहायाव कमेन्ट्स खालाम जाहाथे बयबो नागिरग्राफ्रा मिथिनो हायो बुहुमाव दाउदैया जोनोम जाग्रोआ ना दाउआ जोनोम जाग्रोआ ओमफ्राय दाना नेक्स्टआव फैदो बे बुंदों ब्रादार क्रिएसना बुंदों आदा आं नांनायखिनि ओंखामखौ जायो नाथाय थेवबो फुंनो रोङा एक्सुवेलि बे फुंनाया आंबो ओंखाम बुरजा जायो थेवबो फुंनो रोङा आंनो बिनि एन्सारखौ नागिरना मोनाखै दाबो फंबाय ब्रादार क्रिएसन ओमफ्राय मिथिंगा नार्जारिया फंबाया बुंदों बिथांनाव अमानि फार्म दं जाहैदों दा बिथाङा आंनाव आइडिया होनो खावलायदों एक्सुवेलि आं बिनि सोमोन्दै मोजाङै मिथिया मिथिंगा नार्जारि अमा फार्मफोरनि सोमोन्दै ओमफ्राय नोंथाङा बिनि सोमोन्दै मोजां डिटेल्स इनफरमेसन लानो थाखाय अबहायबा माने ट्रेनिं होग्रा इनस्टिटिउटफोर दङ बेफोरनि अमा फार्मनि दाउ फार्मनि बोरै खालामनांगौ आरो नोंथाङा बेखौ अनलाइन नों इउटिउबफोरावबो अनेक भिडिअसफोर नागिरबा मोननो हागौ दा बेखौ नोंथाङा खबर लादो गुवाहाटियावबो मोनसे दंमोन आरो नै बे बायदिसिना फार्म खुलिनायफोरनि माने दसेल' नों 2 मास 3 मासल' ट्रेनिं लानांगौ बेफोरबायदिनो बिष्णु बर'आ बुंदों आदा सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनायाव धोनि गोरिबनि फाराग दं नामा बेहाय जेबो फाराग गैया फंबाय धोनि गोरिबनि ओमफ्राय दानसोरां बसुमतारिया बुंदों आं बयलारसो हलसेल खालामो आदा मारै जागोन मोजाङानो जागोन फंबाय नों जेखि फिसा खामानि मावा मानो सिगां इनिशियेल लेभेलनिफ्राय जों माने एसे धैर्य थायै लासै खामानि मावलांबानो जों गासिबो खामानियाव साक्सेसफुल जायो फंबाय ओमफ्राय पुर्न बि चेनेला बुंदों हाय ब्र 30-40K फैसाजों मा मोनसे खामानि मावोबा मोजां जागोन पुर्न बि चेनेल नों फंबाय एक्सुवेलि बे जानाखि नोंनि बाजेटनि सायावहाय नोङो खामानिफोरखौ मावनांगौ माबा मोनसे फिसा बिजनेसबाबो माबा मोनसे खामानि मावोबा नोंनि बाजेटनि सायावहाय खामानिखौ मावनांगौ थारमाने बोरै खामानि मावनांगौ होनबा जेनेबा नों बेसेबां इनभेस्टमेन्ट खालामनो हायो ओमफ्राय बिनि प्रफिटआ बेसेबां जाहैगोन बैखौ नाहरग्रोखानांगौ ओमफ्राय नों जुदि 20,000 30,000 मावनानै जुदि नों मोजां रोखोमनि फिथाइ मोनहैफिनाबा नों बेखौ मावनानै लाब गैया ओमफ्राय नों फिसा एमाउन्टजोंनो जुदि नों बुरजा प्रफिटखौ नुहुरोबा बेबायदि बिजनेसखौ खामानिखौ जोङो मावनांगौ मेन जायनाखि बिजनेसनि सिक्रेटआ बेफोरनो एन्ड्रेस बरगयारिया बुंदों आदायाथ' आंनि कमेन्टखौ नायसना आं रागा जोङो एन्ड्रेस बरगयारि नोंथांमोननि कमेन्टखौ आं बयनिखौबो नायो नोंथांमोना गाज्रि मोना नोंथांमोना कमेन्ट्स खालामफिनबाय था ओमफ्राय आं बयनिबो कमेन्टखौ फरायो जा जों नोंथांमोननि कमेन्टखौ ओरै मोनफा नायजोबनो टाइम मोना जों भिडिअ बानायनांगौ इडिट खालामनांगौ आरो जोंहाबो पार्सनेल खामानि थायो बिनि थाखायनो
ओमफ्राय रिंसार्ट बसुमतारी बुंदों आदाया 100k साबस्क्राइब जाबा मा जाहोगोन 100k साबस्क्राइब जायोबा आं मोनसे मिउजिक भिडिअ खालामनो सानदोंमोन दा नै बन्द जाना होबाय माने ओरैबो जाया जानानै दं गथनाया दा नोंथांमोना थाबैनो आंनि चेनेलखौ 100k साबस्क्राइबार खालामनानै होदो 1 लाख साबस्क्राइबार दा नै जाहां जाबायानोमोन बारा बुरजा गैलामोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामलायदो जाय खालामाखै दासिमबो आरो सोरनोबा शेयार खालामनो साबस्क्राइब खालामहोदो थाबनो बिपुल बर'आ बुंदों आदा आं नोंनिफ्राय माखासे नलेज मोनबाय थायो एबार आं BA फाइनाल होगोन आं मादि फरायनांगोन बिपुल बर' दाथ' नोंथाङा फंबाया देरबायानो जानांगौ ओमफ्राय फरायनायाथ' बेबायदिनो मा होनो मेजर लायोबा नों मेजराव बांसिन फकास खालामनांगौ बुरजा मार्क्स लाखिनो ओमफ्राय नों जेनेरेल साबजेक्टफोरखौ नों जेनेरेलावबो ओरैनो जागोन होननानै दोननो आरोना ओमफ्राय जेनेरेलावबो बायसान्सनि फेल जायोबाथाय रिजाल्टआ फेल जाफैयो नालाय ओंखायनो जेनेरेलफोरखौबो माने मोजां फरायलांफानांगौ आरो ओमफ्राय पद्मा बसुमतारिया बुंदों आदा नोंसिनाव बैसागुआव थांनांगौलै माइब्रानि फिनाय दंखायो दा पद्मा बसुमतारी दा बैसागुआ जागोन ना जाला बेखौनो आङो सिन्था खालामनानैसो दं बन्द'खौ नाहरोबाथ' दानि कन्डिसनखौ नायोबा ओरैबायदि माने बैसागुखौनो रंजानो मोनगोन ना मोना बेखौ साननानै दं माइब्रानिथ' दंनाया दंमोन पद्मा बसुमतारी ओमफ्राय पबित्र दैमारिया बुंदों आदा आंबो इउटुब खुलिनो सानदोंमोन इउटुब खुलिनो थाखाय लेपटप नांगौ नामा लेपटप नाङा फंबाय इउटुब खुलिनो थाखाय दा इउटुबार जानो थाखाय नोंथांनाव मा थानांगोरगोन बेखौ एसे गोसोआव लाग्रो बेनो ओमफ्राय दिपक ब्रह्मआ बुंदों आदानाव ड्रन केमेरा दं नामा दिपक ब्रह्मआ आंनाव ड्रन केमेरा गैया नोंथांमोना सोरबा स्पन्सर खालामनो गोसो दंबा स्पन्सर खालामनो हागोन इजि बसुमतारिया बुंदों देग्लाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय दंना गैया ब्र एक्सुवेलि आगोलाय बावखुंग्रिखौ 14 एप्रिलाव गाखोयोमोन ज' रायजो राजाफ्रा गाखोनाया दाथ' नै लकडाउनानो 14 एप्रिलसिम बा बेखौ नाहरबाथ' जों बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ नुहुरा दिया बसुमतारिया बुंदों आदा BTC इलेक्सना पास होबाय होनलाय नंगौ नामा दिया बसुमतारी दा BTC इलेक्सनाथ' पास होबाय होननानै माने जोङो मोनथिदों दाख्लैहाय बास्राम गयारि फंबाया बुंदों आदा नों इउटुब भिडिअ बानायनायाव मा एडिटर बाहायो आङो पावार डाइरेक्टर बाहायो ओमफ्राय फंबायमोनखौ गेजेराव आंनिखौ बुंबावनो सानदों जायनि कमेन्ट्सफ्रा एखे बे एखेखौ नैबे जानाखि आं दा बुंबाय बेजोंनो सल्भ जाबाय होननानै नोंथांमोना साननानै लादो बेफोरनो रिपुल लाहारिया बुंदों मिस्टार आरकेन एबार BTC इलेक्सना मारै जागोन ब्र बेखौ नोंथांमोना दाख्लै नुगासिनो दं माबायदि जागोन ओमफ्राय दा नै BTCनि इलेक्सनाव बांसिन लिडारफ्रानो माने पार्सनेल केरेक्टारफोरखौ लानानैसो मिटिं खालामनायखौ बांसिन नुगासिनो दं जों पाब्लिकफोरा बेखौ जों बुंनो हायो आरो नुगासिनो दं माने माबा मोनसेनि सायावहाय लानानै डेभेलपमेन्टनि सायाव ओरैबायदि जागोन बेफोरनि सायाव बांसिन माबानानै खोथाखौनो बाहायनाय नङा बांसिन सोरनिबा पार्सनेल केरेक्टारखौ लानानैसो मिटिं खालामो दाख्लैनि मिटिंफोरावथ' बिदिसो नुदों जायनाखि स्पिच होनाय बिथांमोननिया दा बेखौ आं जेबो पलिटिक्सआव आं हाबलांनो सानला राहुल बर'आ बुंदों आदा एयारफर्स अफिसार जानो जा गोसो दं आं माबोरै फरायनांगौ आरो मा खालामनांगौ अन्नानै खोन्था नेक्स्ट सानडेआव राहुल बर' बै जायनाखि डिफेन्स लाइननि ना बेयो क्लास 12 नि उनावहाय NDA एग्जाम दङ UPSC निफ्राय बेखौ खालामो ओमफ्राय बे मोनसे एग्जाम दं NDA होननाय ओमफ्राय बेखौ जुदि क्वालिफाइड जायोबाबो एयारफर्सनि आर्मिनि ओमफ्राय नेभिनि बैफोरनि माने दङ आरो चान्स दं बेखौ नों पासल' जानांगौ ओमफ्राय दा बेखौ पास जानानै बिराद गोब्राब ओमफ्राय नों बिनि उनावहाय जुदि बेखौ पास जायाबाबो नों उनावहाय ग्रेजुवेसन जोबखांनायनि उनावहाय अनेक मा होनोमोनलाय जब इन्टारभिउ दङ बेफोराव मा होनो पास जानो हानांगौ आरो बिरसिं ब्रह्मआ बुंदों आदा आंथ' क'क्राझारनिनो ओमफ्राय नोंनि एरियायाव लन लानायनि माबाफोर राहा दं नामा खिन्थागोन नामा प्लिज जोंनि एरियायावथ' जेबो लन लानायनि राहा गैथ'वा फंबाय ओमफ्राय नोङो जुदि लन लानोबा नोङो बेंकआव थांनानै मोजां रायलायनानै लानो हायो अनेक आलादा केटागरिनि नों लन लानो हायो बेंकआवहाय मनरन्जन क्रिस्ना बुंदों आदा जोंहाबो गामियाव दाउ फार्म खालामनो नागिरदों बैसागु जोब्बा नोंथांनि थाखाय गिबियावनो कंग्रेचुलेसन्स आरो अल दा बेस्ट होननाय थाग्रोखाबाय ओमफ्राय के नार्जारिया बुंदों आंनि कमेन्टखौ मोनसेबो रिप्लाइ खालामाखै के नार्जारि फंबाय नोंथाङा कमेन्ट्स खालामफिन ओमफ्राय धर्मेन्द्रआ बुंदों धर्मेन्द्र ब्रह्म आदा आंनि सोंथिखौ एबार सानडे कमेन्ट बक्सआव हो आं गोजोननाय मोनगोन नों एबार बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैगोन ना फैया बावखुंग्रि फेस्टिभेलाव थांगौमोन दाथ' बन्द बेयो बावखुंग्रि फेस्टिभेलखौ जायाबायदिसो नुहुरबाय आं सोमखोर बसुमतारिया बुंदों आदा जोंनि बर' हारिया मानो गावजों गाव खौसे नङा बेनि जाहोना मा बिनि जाहोनखौ नागिरै माने खर' गाज्रि जानो नागिरो बेखौ मानि थाखाय खौसे जानो हाया जोंनि बर'फ्रा दा बेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर जाय नोंथांमोननि गोसोनि बाथ्राखौ फोरमायहर बर' हारिया मानि थाखाय खौसे जानो हाया जोंनि बर' माहारिनि बर' बिदा फंबाय फिसाफोरा जाफुंसार MRY आ बुंदों आदा इउटुब चेनेलाव बेंक एकाउन्टखौ बोरै जइन खालामनो एक्सुवेलि नों इउटुबनि बिराद लं प्रसिडिउर दं नोंथाङा सासे इउटुबार जानोबा खमबाबो 6 मान्थसो इउटुब भिडिअस नायग्रोनांगोन फंबाय नों बेखौ बुंबाबो जेबो बुजिनाय नङा ओमफ्राय नों बेखौ माखासे खोथाखौ डाइरेक्ट सर्टकाट बुजिनोबा आंनाव माखासे भिडिअसफोर दं नोंथाङा थांनानै नायनो हागोन गाहायथाराव आगोलनि बोसोरफोरनियाव
SO स्टुडिय'आ बुंदों आदा नोंनि फेमिलिनि भिडिअ लाबोनो होननाया मानो दाबो लाबोआ एक्चुअलि आं बेखौ लाबोनो आगोलनिफ्राय बिराद ट्राइ खालामदोंमोन ओमफ्राय जोङो न'आवबो रावबो ज' थाजोबनाय जाया हिसाबै माने खेबसेनो फेमिलिनि ज' भिडिअ लाबोनाया बिराद गोब्राब आरो ओमफ्राय नों दा बाबायाबो न'आव थाया बे हिसाबै ओमफ्राय बेबायदिनो ओमफ्राय जोंनि आब' हाबा जानाय सासे दङ आं बेखौ लाबोनो नाजागासिनो दं ओमफ्राय दा नोंसोर जानाखि भिडिअसफ्राव नुयो बेफोरनो जोंनि फेमिलिनि मेम्बार्स जोबखा ओमफ्राय आङो दा जोंनि आब' हाबा जानाय सासेखौबो बाहाय लाबोनो नाजागासिनो दं ओमफ्राय जोंनि आफायाबो न'आव थाया हिसाबै बेखौबो आंनि भिडिअआव लाबोनो हानाय जायाखै आङो आसा खालामो आं सानसे मालाबाबो लाबोनो हाथारगोन ओमफ्राय एमबि माइना बुंदों आदानिफ्राय गोबां गियान बुथुमबोनो हाबाय आरो सोंनायनि फिनखौबो मोनबाय थायो दिनैबो मोनसे सोंथिमोन जुलि जानायाव एबा गोसो थोलायनायाव गोबां धोरोमनि बेले बेजेखौ नुनो मोनो जायनि जाहोनाव सोलिना थानो हायैनि संसारानो गोमालाङो बे जोबोर इम्परटेन्ट कुइसन बेयो जोंनि बर'फोरनि गेजेरावल' नङा गुबुन जाथिफोरनि गेजेरावबो जायो बिनि मेन जाहोना जाबाय मा जोङो माने गावखौनो गाव अख्रा साननानै लायो माखासेफोरा माने जाय बुस्थु गाव फोथायबाय आरोना आरो बेखौ माब्लाबाबो गोसोनिफ्राय गारनो हाला आरोना दस्राफोरखौ एक्सेप्ट खालामनो हाया बेबायदि जालाङो मानसिनि अट'मेटिक जालाङो थारमाने माइन्डखौ क्ल'ज खालामनानै लालाङो मानसिफोरा जाय बुस्थुखौ नों नुबाय थायो सिबिबाय थायो खुलुमबाय थायो थारमाने बेखौनो बयनिफ्रायबो साबसिन होननानै सानना लालाङो बे गावबागाव जालाङो ओमफ्राय दा बेखौ नोङो माबानोबो हालायनो नागिरा दा बे हिसाबै बेनि सोमोन्दै मोजां मा होननो थाखाय माने एसे बुंथावजोबजाया पाब्लिकआव बबेबा खोथाफोरा दा बे हिसाबै आं बेखौनो ओरैनो सर्टकाट बुंनो सानो बेखौनो माने जाय बुस्थुखौ जों फोथायबाय थायोना उनावहाय दस्राखौ फोथायनो उसुबिदा मोनलाङो आरोना बेनो मेन खोथाया जाय बुस्थुखौ नों फोथायबाय मानिबाय ओमफ्राय नों दस्रानि सायावहाय बेखौ जुदि बेबायदि रोखोमनि फोथायहैफिननो हाहैया जायो मानसिनि जायनाखि माइन्डसेटआ दस्रा जायगायाव एक्टिभ थाबाय थायोबा दस्रायाव एक्टिभ थाहैफिननो नागिरा दा बेफोरनो बेनि मेन खार'ना ओरैनो सर्टकाट बुंबाय आं ओमफ्राय आसा खालामो बेफोरनो जायनाखि कुइसनफोरखौ आं इसेबां मानि बुरजा लाबाखै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो नोंथांमोना जायफोर गोजामखा नोंथांमोना लाइक होनानै थांदो आरो नोंथांमोना दासिमबो जायफोरखौ आंखौ फेसबुक आरो इन्सटाग्रामाव फल' खालामाखै नोंथांमोना फल' खालामनो हागोन बाहाय आं माखासे एडभान्स नटिफिकेसनखौ हरग्रोनाय जायो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो एसेनो फोजोबनोसै जायफोरनि कमेन्ट्सखौ पिकआप खालामाखै गाज्रि दा मोनसै आरो नोंथांमोननि एखे कुइसनफोरखौ आंबो होबाय थाबा बरिं जालाङो नायग्राफोराबो आंबो बरिं मोनो दा आलदा कुइसनफोरखौ नोंथांमोना गाहायाव कमेन्ट्स खालामलांबाय था दिनै भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनाय जासिगोन गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय गोजोन्थों बाय बाय होनदो